बे समाव आङो दंफैयो नैबे गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय नैबे सिसुपानि दखरानि नैबे मध्य पानबारि बा पानबारि होननाय बे गामियाव बिथांमोननि न'खराव आङो फैनानै सासे फंबाय दङ आंनि खाथियाव बे फंबायखौ आं लोगो हमफैनायनि मोनसे बेयाव खारन दं माने फंबाया 23 आरो 25 नङा होमबा आसाम अलिम्पिक जि डन बस्क' स्कुलाव जादोंमोन माबायाव 2022 बेवहाय बे फंबाया माने स्टेट लेभेलनि जि माबा गेलेनाय उसु मोननै इभेन्ट्सआव बिथाङा फंबाया देरहानो हादों मोनसेया जाबाय टांसुदु नङा होमबा बेवहाय ब्रन्ज देरहानो हादों उसु बेवहायबो फंबाया ब्रन्ज देरहानो हादों जोबोर गोजोननाय नांदों माने बहुद उनफिननानै थानाय नैबे गामि बे ओनसोलनिफ्राय बा न'खरनिफ्राय थांनानै दिनै बिथाङा रायजोसिम माने स्टेट लेभेलसिम बिथाङा देरहासार जाबोनो हादों बिथांनिफ्राय माने नेसनेलावबो देरहाहैदों नेसनेलबो गेलेदोंमोन नङा होमबा दा आङो बे समाव फंबायनिफ्राय फंनैसो मिथिगोन माबोरै बिदि गेलेदों आरो माबोरै जेनेबा स्टेट लेभेलसिम सहैदोंमोन जोंथ' मिथिखायो माने बे जायगायाव माने बिदि खुनु सोलोंनायनि माने खाबु गैया जि जायगाया उनफिनना होननाय बुंब्लाबो माने गोरोन्थि जाया आरो बेवहाय बिनि फोरोंगिरि गैया नङा होमबा बेवहाय बिनि इनस्टिटिउट मोनसे मोजां गैया जिहेतु माने सोलोंनोब्लाबो बबेबा थानानैसो सोलोंलाबायनांगौ जायो दा फंबाया बहुद बिदि दुखु खस्थ'नि गेजेरजोंबो बिसिम देरहासार जाहैदों बेखौ आं बरायग्रोदों दा गिबियावनो नोङो जेनेबा नैबे आसाम अलिम्पिक्स गेम्सआव नोङो बेसेबां डेटआव नों थांदोंमोन जोंनि टिचारा जाबाय बितुल नियुग ओमफ्राय बे जोंखौ लांदोंमोन 11 जुलाइआव लांदोंमोन बेनि रुमाव ओमफ्राय बेनि रुमाव लांनानै जोंखौ बे फ्रि थानाय जानाय लोंनाय सब फ्रि होदोंमोन ओमफ्राय प्रेक्टिसबो फ्रि बेहाय थांनानै जोंखौ प्रेक्टिस खालामहोदोंमोन ओमफ्राय जोंहा बिदिनो प्रेक्टिस खालामहोयो मर्निं 5टानिफ्राय 10टासिम ओमफ्राय इभिनिं 3टानिफ्राय 10टा 9टा बिदिसिम प्रेक्टिस जायो ओमफ्राय बिनिफ्राय बै खेलाया माला जादों बियो बे खेला मोनसे खेला जादोंमन उसु बेहाय आं बे खेला जादोंहाय आं ब्रन्ज मेडेल मोनदों बेनिफ्राय बे मोनसेया 25 जुलाइआव जादोंमोन बेहायबो ब्रन्ज मोनदों बे खेलखौ आं फार्स्ट गेलेदोंमोन माने बेखौ सिलेक्सन खालामनानै लांदों जोंखौ होमबाबो जों डिस्ट्रिक्ट गेलेयाखै डाइरेक्ट बेहाय अलिम्पिक गेलेहैदों होमबाबो आं ब्रन्ज मेडेल मोनदों गोजोनदों जोंबो जेनेबा जायगा हिसाबै बेबायदिथ' मोननाय माने गेलेनाय बिदि जोंनि जायगायाव गैया होनजायो माने बेनिफ्राय नेसनेलाव गेलेदोंमोन नामा नेसनेल गेलेदों बबे जायगायाव मध्य प्रदेश भोपाल मध्य प्रदेश नेसनेल गेलेदों बे नेसनेलाव नों मा इभेन्ट्स गेलेदोंमोन बे नेसनेलाव आं बेबो गेलेक बे स्के होनो बे लावथिजों गेलेयो माने बेबो उसुनिनो माबा गोलैयो नामा बे उसुनि नङा बेबो बेलेग बे लावथिजों गेलेनाय बे लावथिजों गेलेनाय नङा होमबा दा जेनेबा नोङो बबेहाय सोलोंजेनदोंमोन जों फार्स्ट टाइम जोंनि माबा तरानिफ्राय टिचार फैदोंमोन बेहाय रतनपुर स्कुलाव बेहाय जों सोलोंदोंमोन ओमफ्राय बेनिफ्राय इहाय सेलेक्सन जानानै जोंखौ आरो केम्पिं खालामनो लाङो बालिजानाव माने बेवहाय रतनपुर होननाय स्कुल दङ नों बेवहायनो फरायदोंमोन नामा बेहायनो फरायदोंमोन बारा गोजान जाया 1 किल'मिटारल' जागोन नङा होमबा 1 किल'मिटार जागोन 1 किल'मिटार जागोन बेवहाय फरायदों दा नों बेसेबांसिम फरायदों दा आं डिग्री फार्स्ट सेमिस्टाराव एडमिसन लादों गलाघाट कमार्स कलेजाव गोजोन थाबाय ओमफ्राय डिस्ट्रिक्टआवबो गेलेदोंमोन नामा डिस्ट्रिक्टआवबो गेलेदोंमोन डिस्ट्रिक्टआव नों मायाव देरहादोंमोन जेनेबा डिस्ट्रिक्टआव गल्डआव देरहादोंमोन आं गल्ड देरहादोंमोन फंबायानो जाहैबाय खोरोमदाव ब्रह्म बिथाङा आसाम इयुथ अलिम्पिक्स 2022 आव जि गुवाहाटीआव जादोंमोन बेवहाय उसु आरो टांसुदु होननाय बे मोननै माबायाव बिथाङा ब्रन्जआव देरहासार जाबोनानै दिनै बिथाङा न'आव सफैदों जोबोर गोजोनदों आं बिथांखौ गोजोननाय जासिदों आरो जायगानि ओनसोलनि गासैबो मानसिफ्राबो गोजोननाय मोन्दों मानो होनबा बहुद नैबे जोंनि बेकवार्डबो होननांगोन जेरावनाखि बहुद खना बे नागालेण्ड बर्डाराव दङ बियो रतनपुर खाथियानो जायो बे पानबारिया बेवहाय माने बिनिफ्राय थांनानै जेराव बेवहाय फोरोंनायनि इनस्टिटिउटआनो गैया माने सासे फोरोंगिरियासो माने गेजेर फैयो होनदों नङा होमबा फैनानै फोरोंफैयोनो बे फोरोंफैनायजोंसो फंबायमोना माने एसे माने गावखौनो माबा जानानै गुबुनाव एसे सोलोंहैबाय आरो बिनिफ्रायसो सेलेक्सन जानानै माने गुवाहाटीआव जितु गेलेहैनाया गोबां माने जोंनि इनस्टिटिउटथ' गैयानो होनजायो नैबे सिसुपानि एरियायाव बेबायदि
मोजां इनस्टिटिउट गैया जिहेतु सासे जोङो उसु गेलेग्रा बा जोङो बायदिसिना थाइगन्ड'आनो जा गुबुन हान्जानि गेलेग्रायानो जा बिदि जोंनि बेयाव इनस्टिटिउट गैया आसा खालामदों इयुन समाव माने बे इनस्टिटिउटआ जायो मानो होनबा बिनि गोबां गेलेग्रा दङ नोंजों सोरबा लोगो दंबावो गेलेनो आंजों लोगो दंमोन आगोलाव दा बिसोरबो आगारबाय क्रस गैया माबा टिचार गैया खारने दा आरो जों सानै दङ जोङो बुजिनांगोन मानो होनबा नायदो इनस्टिटिउटआबो गैया मानो होनबा बेवहाय स्टुडेन्टबो दिरुननो हायाखै आरो टिचाराबो ओंखारनो हायाखै जुदि बेयाव इनस्टिटिउट जुदि थायोमोनब्ला बेयाव टिचाराबो लकेलानो जागौमोन नङा होमबा सोलोंनोबो मोनबाय थागौमोन आरो बेनिफ्राय गोबां गेलेग्रा ओंखारबाय थागौमोन नामथ' गोबां जालांबाय थागौमोन आरो आसा खालामदों दानि जेनेबा जि गभर्नमेन्ट सालायनाय माखासे उनफिनना थानाय जायगाफ्राव बिदिनो गेलेनायनि एबा जिखुनु मोसानाय जायखिजाया बिथिङानो जाया मानो माने बिदि एसे मोजां सोलोंनो हानाय इनस्टिटिउट खुलिना होयो बेखौ आं आसा खालामदों आरो बे समाव फंबाय बिदाव ब्रह्मनिफ्राय आङो बेखिनिखौ मिथिबाय जों गोबां खोथा मिथिबाय आरो थुलुंगाखांबो मोनदों बिथांनि न'खरनि परिस्थितिखौबो नाय जोङो फ्रायानो नुदों सोरबा माबायानो जा जोंनि बक्सार गेलेग्रा जेरै इन्टारनेसनेल जमुना बर'आनो जा अंकुसिता बर'मोनानो जा माने न'खरनि परिस्थितियाव हाइ फाइ परिस्थितिजों फैनाय नंखाया जों बेखौ गासैबो मिथियोबो आरो नुदोंबो आरो माने जोंथ' जमुना बर'निफ्राय जों एसे बिथिं बेखौ उदाहरन होनो हायो मानो होनबा बिमाया मैगं फानग्रासोमोन जमुना बर'ना नङा होमबा दाथ' इन्टारनेसनेल बक्सार बियो गोबां माने नाम जेनेबा गोजौआव थिखांबाय बियो बर' होननानैल' नङा स्टेटखौनो जा इन्डिया माहारि थाखोसिम बियो सौहैबाय जेरावनाखि दा बेखौ सिनायै रावबो गैला दा न'खरनि परिस्थितियाथ' बिदिनो एसे एनै मदद होलायबा गोजौ थाखोआव फंबायमोनाबो गाखोलांनो हागोन आं बेखौ आसा फारिदों आं बे समावनो बेखिनिखौनो आङो फंबायनिफ्राय मोनथिनानै आरो नोंथांमोन आं फोरमायहरनानै आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ आं गोजोन अननाय जासिनानै दोनथ'बाय गोजोन्थों जय बर' हारिनि